Hello guys, welcome to my YouTube channel. ओमफ्राय दिनै न' सिङावनो माने ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै दा भागिननि बार्थडेआव फैदों समनायाव ओमफ्राय दा बार्थडे केक हानायफोरखौ ओंखाम देगासिनो आरोना माने आं न'निफ्राय लानायासो डाइरेक्ट इयाव लाफैखाबाय डाइरेक्ट नायबाय थादो केक हानायफोरखौ नोंनियानो नंगौ जोंना गथ'बो itu kulit dia. Kenapa kulit sungai? Kulit sungai dekat sini kulit sungai. So hello guys, जों बार्थडे पार्टिखौ जाखांना फैनानै ओमफ्राय नैयाव माने रिल्स बानायगासिनो आरोना ओमफ्राय इयाव रिल्स बानायनाय माने ब्लगाव देखायनोसै नङाबा बार्थडेनिल' सर्टथार जागोन ना ब्लगा दा बेयाव रिल्स बानायनायखौबो ब्लगाव होखानोसै आङो दा नायलांबाय थादो जायनो बे एक्ट्रेस जायनो जोंनो केमेरामेन थांनो मोननाय नङा नों आंखौ गारनानै हासार गोनां गोसोजों अनबाय थानाय आंखौ सना बिबारा बारोब्ला गावदांयैनो बारखायो सना डाइरेक्टर जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' पुष्पाराजआ जोंना पुष्पाराज दोनाय बोरैमोन मोनसे जालायबाय आरोना गाइस ओमफ्राय माने मोनसेलायाखै दहायनिफ्राय बेलेग बानायबाय दङ ओमफ्राय दा थांजोब्बाय गासिबो माने शुटिं माने इदि एख' एलबाम बिदिनो शुटिं नङा माने ओरैनो जास्ट रिल्स बानायदोंमोन आरोना मोननैसो ओमफ्राय स' गाइस होनबा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरोना जों दा न'आव थांनो लांसै दा बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना भिडिअखौ दे होमबा ना